गोथाव नुखाबायहाय जाग्रोनोसो लुबैलायलांबाय आं मोनाबाबो आरो बेखौ एसे मेजेम गहोबावनानै दै होनोसै दै होनानै गोदौ होबाय थानोसै बिनि उनावहाय उसुमैखौ होनोसै वाव स टेस्टि जाबाय आरो ओंख्रिफोरखौहाय आङो माने संबाथाय गोसो होनानै संथारो आरोना माने जानला मोनला संबा बारा थावा ओंख्रिफोरा बेनिखायनो एसे गोसो होथाबनानैसो संनांगौ आरो बेनिखायनो आं संनाया गोथाव जायो नोंथांमोनाथ' मोनजायाखै जाहैबाय आं संनायखौ गावखौनो गाव जि बाख्नायना लादों बायदि मोनलायलायगोन आरोखि ना खिन्थु सैथो आरोना लोगोफोर आं माने बिराद टेस्टि संनो रोंगौ आरोना दा दै होबाय बे दैखौ एसे गोदौ होनोसै बेनिफ्राय दसे खोबनानै दोननोसै आं फान्थाव एम्बु सावनो नागिरबाय गेसावनो सावनोसै सावबाय फान्थाव एम्बु बेखौ बाथोन सिफ्लेनोसै मोनबाय फाइनालि आंना असुमैजों दाउ बेदर जोंहा एसे बिदै दोनबाय आरोना बिदै जेब जेबनो